खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि इउटिउब चेनेलाव आरो खनसेबाव खुलुमनाय जासिहरबाय लोगोफोर आं दिनै सिबिंनि लारु बानायनो नागिरदों बिदिब्ला नायलांफाबाय थादो आंदो लोगोफोर आं सिबिंनि लारुखौ माबायदि बानायो नै सिबिंनि लारु बानायनो थाखाय आं सिबिं लाबाय नै बेदो कापदो आङो 3 काप लादो ओमफ्राय गुरखौ आङो 2 काप आधा मतलब 2.5 काप लादों आरो आं गुरखौ हो लोगोफोर नै लोगोफोर आं दायो केराहियाव होबाय आरो गुरखौ आङो केराहियाव होबाय आं दायो नै बेयावहाय दैखौ कापावहा लादो आरो आङो कापसे आङो दै होना होबाय आरो गुराव दायो ओमफ्राय मोजाङै एरनानै गुरखौ पुरा गलिनो लागि होनोसै आरो आं दायो नै आंनिया गुरा गलिहांबाय आरो दायो नै गलिहांबाय नालाय ओमफ्राय दायो बे गोदौनांगोन आरो नै लोगोफोर आंनिया गुरा दायो गोदौबाय आरो नै इदि मोजां गोदौनांगोन गोदौनानै फेना बारा ओमफ्राय आरो बे रोसिया खम जानांगोन हो होमबानियासो दासो गोदौहांदों नालाय मोजां गोदौ होनांगोन हो 5 मिनिटसो गोदौ होनांगोन आरो लोगोफोर आंनि गुर बानायनाया जाबाय आरो बेखौ बेबायदि चेक खालामो प्लेट मोनसेयावहाय बेबायदि दै गुसु लानानैहा नै बिदि गुरखौ होबाला माने गोदोनांगोन आरो नै आंनिया गोदोदो नालाय जाबाय आरो नै लोगोफोर आं दायो सिबिंखौ होना होनोसै आरो बेयावहाय एसे होलांबाय थागोन आरो होलाय ओमफ्राय एरलाय ओमफ्राय होलाय एरलाय होलांबाय थानांगोन आरो लोगोफोर सिबिंखौ होनाय लोगो लोगोनो गेसनि फ्लेमखौ ल' खालामदे पुरा ल' फ्लेमाव आरो नङाबा लोगो लोगो एके गोरा राखाव जानानै लादुखौनो खालामनो हानाय नङा लोगोफोर एके ल' फ्लेमाव लानानै मोजां मिलायनांगोन आरो गुरखौदो ओमफ्राय सिबिंखौदो आं नै सिबिंखौ दायो होजोब्बाय एसे होनांगौ नालाय होजोबनानैहा मोजां आङो मिलायनानै लाग्रोनोसै मिलायगासिनो लोगोफोर एके गुरा बिराद आथा जाखायोना बिराद टान जायो आरो आखायानो रेवलाय लायो दै लोगोफोर जल्दि खालामनांगोन आरो बेखौ एके पुरा मोजां मिलायनायावहा बिराद टाइम नाङो नै बेबायदि एरग'नोनो हालायलाय जायो आरो नै एरबाबो एरग'नोनो हायाखै नालाय गारबायानो आथा जाजोब्बाय नै गारबायावहा नांनायफोरखौ सामुस मोनसेदो आङो जल्दि आं बेखौ साफा खालामना लादो नङाबा लादु खालामनो हानाय नङा बोखारनो हानाय नङा माने गारबानिफ्राय दायो आंनिया नै सिबिंनि लादु बानायनो थाखाय जाबाय आरो आं दायो गेसखौ बन्द खालामसै नै लोगोफोर आखायाव दै गुसु मोनगाय लगायना लाहो ओमफ्रायसो लादुखौ बानाय नङाबा बिराद गुदुंना आखाया खामलाजोबनो नागिरो ओमफ्राय बिदिनो गेजेर दैयावहा आखाइखौ मागाय सुलांबाय थारो खाथियाव दै लाना ला आं बेबायदि खालामो आरो लोगोफोर नङाबा आरो जल्दि खालामनो हायाबा उनावहा राखाव जानानै लादु खालामनो हायि जायोना बिनिखायनो आंनिया आखाइखौ एसे दै गुसुदो सुलांबाय थायो आरो नोंसोरबा माबायदि खालामो न' लोगोफोर आंनिया बेबायदि खालामो नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला नायदो आंनि लारु बानायनाया नै सिबिंनि लारुआ आंनिया बिदि जाबाय आरो बिदि आंनि बादि बानाय ढिला जाया आरो गोरा मोजां जायो आं जेरै बनायदो बिदि बनायलां बेखौ बनायनायनि थाखाय 15-20 मिनिटसो नाङो आखाइखौ मोजां सलायबाय थानांगौ नङाबा बियो माने पुरा लोगो गोराद्राय जागोन नङाबा ढिला जागोन माने पुरा जुगनि बानायनांगौ आरो होमबानिया बेबायदि आंनि बायदि नै गोरा जायो आरो नै बिदि गोरा जायो आरो
बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मादि मोनखो लोगोफोर? आंनि भिडिअखौ एसेबाबो मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो लोगोफोर।